खुलुमबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ मोनसे गासैखौबो बरायखौ नुबाय आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोफिनलायबाय आरोना नैबे जोंहा असिडि मारि बेनि नामाव जाय माने बिथांमोना रां फैसा अनसुंथाइ हरदोंमोन बिथांमोनखौ आं नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ नैबेयाव खोन्थागोन आरोना ओमफ्राय नैबे राङा बेसे जाखो बेसेबां जमा जाखो दासिम ओमफ्राय नैबे आंनि आखायाव थानाय आंनि जितुनिखि आंनि माबायाव वाट्सएपआव माबा खालामनानै स्क्रिनशट खालामनानै बिथांमोना हरदोंमोन ओमफ्राय आंनि जितुनिखि माने फन पेआव हरदोंमोन बिथांमोनखौ आं नैबेयाव गासैखौबो नामफोरखौ खोन्थानो हागोन आरोना ओमफ्राय नैबेयाव नामफोरखौ आं खोन्थानायनि सिगां मोनसे नोंथांमोनसिम मोनसे गुरै आरज गाबनाय आरोना बेवहाय माने जायनि नामा माने थालांदों बिथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आंनि नामा आं माने होनाया बेयाव रायखांजायाखिसै होननानै नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरोना आं माने नैबे बुस्थुखौ एसे आथुरै माने दहाय प्रिन्ट खालामना दिहुननाय जादों आरोना ओमफ्राय आं माने गासैखौबो नायस्लाबजोबनो हायाखै ओमफ्राय सोरनाबा ओरैबायदि जादों ओमफ्राय जायनि एकाउन्ट नाम्बार बे फन पे नाम्बारा माने बेलेग ओमफ्राय अरिजिनेल नामा बेलेग बिदिबो दं आरोना ओमफ्राय बिदियाव आं माने सोरनिखौबा माने फन पेआव जाय नाम दं जि नाम दं बेखौनो होनाय जादों आरोना ओमफ्राय जितुनिखि अरिजिनेल नाम बेखौ आं मिथियाखै आरोना ओमफ्राय मोनसे खोथाबाव ओमफ्राय जायनिया माने फन पे स्क्रिनशट हरदोंमोन ना मैया बिथांमोननिया माने आंनिया नैबे 24 आवार्सल' जाना थादों आरोना जितुनिखि माबाया टाइमिंआ बेयाव माने माखासेना डिले जालांदों आरोना बेवहाय आं माने अरिजिनेल नामफोरखौ मोनस्लाबाखै आरोना थ' बेनि थाखाय आं नोंथांमोननिसिम माने गिबियाव निमाहा बिहरनाय जाबाय आरोना ओमफ्राय दा नैबेयाव जितुनिखि जाय बिथांमोननि रेकर्ड दङ बेखौ आं नोंथांमोननो खोन्थालांसै आरोना ओमफ्राय राङा बेसेबां जाखो बेखौ नोंथांमोननो टटेलि खोन्थानाय जागोन आरोना नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय दा गिबियावनो दं आरोना जोंहा मैया जाय ब्रादारा हरग्रोदोंमोन बे फार्स्टनिया जाहैबाय माने आंनि एकाउन्टाव हराखै आरोना बे माने जाय बिदा बिनि एकाउन्टावनो हरदों ओमफ्राय जास्ट आंनि स्क्रिनशटआव हरदों स्क्रिनशटखौ आंनियाव हरदों आरोना बेनो जाहैबाय जा प्रमद बसुमतारी 300 थाखा हरदों बेयो अदालगुरि खैराबारिनि ओमफ्राय सेकेन्डआव दं जोंहा दङ बिसाराम बसुमतारी बिश्वनाथ सारियालिनि बेयाव हरदों 60 रां ओमफ्राय किशोर बसुमतारी 10 रां ओमफ्राय अनजालि ब्रह्म 30 रां ओमफ्राय किसान दैमारि माजबाटनि बिथाङा 100 रां हरदों ओमफ्राय सुबालाल बसुमतारी क'क्राझारनि बिथाङा 1000 रां हरदों आरोना बिथाङा ओमफ्राय बिजिन्था ब्रह्म बियो 5 रां हरदों गोजोन बर' बिथाङा 50 रां हरदों ओमफ्राय इमानुवेल मुसाहारि बिथाङा 150 रां हरदों आरोना ओमफ्राय मनालिसा ब्रह्म बिथाङा 50 रां हरदों ओमफ्राय बेवहाय बिन्दु बसुमतारी बिथाङा 10 रां खनसे हरदों ओमफ्राय 57 खनसे हरदों आरोना गासै 68 जादों ओमफ्राय रोन नार्जारि बिथाङा 100 रां हरदों ओमफ्राय बिनय नार्जारि बिथाङा 50 रां हरदों ओमफ्राय अनसुमा बसुमतारी बिथाङा 23 रां हरदों आरोना ओमफ्राय गौतम स्वर्गियारि बिथाङा 20 रां हरदों ओमफ्राय भुबनेश्वर गयारि बिथाङा 400 रां हरदों ओमफ्राय बिरसन बसुमतारी 15 रां हरदों बिथाङा ओमफ्राय अलिभ बसुमतारी बिथाङा 110 रां हरदों आरोना ओमफ्राय बिथाङा दंबावो अन्जना बसुमतारी बिथाङा 500 रां हरदों दहायसो हरदों बिथाङा ओमफ्राय एरिलिया दैमारि बिथाङा 1000 रां हरदों आरोना ओमफ्राय रंगिता ब्रह्म 100 रां हरदों ओमफ्राय बिप्लब बर' रङियानि बिथाङा ओमफ्राय 30 रां हरदों आरोना आंनि जितुनिखि रेकर्डआव थानाय गासै दिनैसिम दहाय आं दा लेटेस्ट भिडिअ बानायगासिनो दङ दा बिसिमाव आंनि जितुनिखि फन पेआव हरनाय बिथांमोननि बेयो रेकर्ड आरोना आं नोंथांमोननि स्क्रिनावबो होनाय जादों नोंथांमोना नायब्लानो जाबाय ओमफ्राय जायनि नामा थालांदों बिथांमोना कमेन्ट्स खालामनानै अननानै खोन्थाहर आरोना आं माने हास्लाबजोबाखैबो जानो हागौ ना बिथांमोननि नामखौ माने रेकर्डआव थिखांनो ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय बे रांखौ आङो माने फैगौ बुधबारै बे जाय माने असि दैमारिनि न'खर बिथांमोनाव माने बेखौ लांनानै आं जमा गथायहैनो नागिरदों आरोना ओमफ्राय बिनि सिगांसिम जाय बिथांमोना माने हरबावनो गोसो बिथांमोनखौ माने फैगौ बुधबारनि सिगां आंनि बे आं जितुनिखि किउआर कड आंनिनो आरोना नैबे किउआर कडआ ओमफ्राय आंनियाव हरब्लाबो जागोन बे आं किउआर कड होनायाव नोंथांब्ला हरब्लानो जागोन आरोना ओमफ्राय बे जायनिखि माने दिनैनि उननि हरनाय रेकर्ड बेखौ आं नोंथांमोननो जेब्ला गथायगोन ओइदिनखालिनि मोनसे भिडिअ बानायबाबो नोंथांमोननो बेयाव माने रायखांना होनाय जागोन आरोना बेखौनो आं नोंथांमोननो गनायखानाय जाबाय ओमफ्राय जाय गोसो गुदुं बिथांमोना माने दिनैनिफ्राय बुधबारसिमाव नैबे किउआर कड आं होनायाव नोंथांमोना हरबावनो हागोन आरोना जाय माने हरनानै माबानो गोसो ओमफ्राय बेयावनो आं नोंथांमोननिसिम मोनसे बुंखाबावनो नागिरदों आरोना ओमफ्राय राङारिबो टटेलि बेवहाय 4000 एबाब जाबाय आरोना 4000 एबाब ओमफ्राय जों बिथांखौ बेखिनि राङाव बेसेबां मोजां डाक्टरनाव लांनो हागोन बेसेबां माने सिकित्सा खालामनो हागोन बेयो डिपेन्ड खालामसिगोन आरोना
बेखिनि रांखौ माने आंबो एसे लगायफागोन बारु नोंथांमोना जेरै होदों आंबो बिदिनो होफागोन एसे एनै ओमफ्राय बेखिनि राङाव बे जेसेबांसिम सौहायो बेखौ नायनोसै आरोना नोंथांमोन माने राङाबोथ' दानि जुगाव मोजां डक्टरनाव लांनोब्ला गोबां रां नांगौ नालाय बेवहाय माने जेसेबां सौहायो बेखौ नायनोसै आरोना नोंथांमोन बे जेसेबां उननि समाव जुदि राङा जुदि एसे एभेलेबेल जायोब्ला मोजां डक्टरनाव लांनायनि बेब'स्थाखौ लागोन आरोना ओमफ्राय आं बेखौनो सानदों आरोना बुधबारसिमाव बेसेबां जमा जायो बेखौ नायबावनोसै ओमफ्राय जिथुनाखि बे बिदानि एकाउन्ट बेयावबो माखासे हरदों खोमा आरोना बिथाङा एकाउन्टखौ चेक खालामथ'वाखै होनना बुंदों जेब्ला चेक खालामनानै एकाउन्टाव फैसा हरनायखौ मोनो अब्ला माने बेसेबां जमा जायो दाजाबनानै बेखिनिखौ आं नोंथांमोननो फोरमायगोन आरोना लास्ट दिना जेब्ला माने आं बुधबार फैसाखौ गासिबो माने जमा बिथांनो गथायहैगोन ओइ दिनखालि आं माने गासिबो नोंथांमोननो फोरमायहरगोन आरोना बे खोथाखौ ओमफ्राय बेखिनियावनो नोंथांमोननिसिम मोनसे खोथाखौ आं बुंखाबावनोसै आरोना बेवहाय माने जाय बिथांमोना माने दान डनेट हरदों बिथांमोना माने खम हरदों होननानै सोरबा एसे उसुबिदा मोनदों आरोना आं बुंबाय होमब्लाबो माने बिथांमोननि खम हरनायनि खारनखौबो आं नोंथांमोननो खोन्थानोसै आरोना बिथांमोना हाथाराखैब्लाबो आरोना एसेल' माने एमाउन्टजोंब्लाबो गावनाव जेसेबां दं जेसेबां हायो बेजोंनो बिथांमोना माने माबानो नागिरदों आरोना बेजों माने हरनानै बिथांमोना माने बेयाव बिथांनि हामनायखौ माने आर'ज माने हामजानायखौ लुबैदों आरोना माने बिथांमोनहाबो जे बेयाव होदों माने बाहागो लादों बेखौ फोरमायनाय जादों आरोना बिथांमोना हाथाराखै आरो जेनेबा हाथाराखैब्लाबो एसेब्लाबो आरोना माने थाइसेब्लाबो भेलु दं जोबोद बेसेन दं बिथांमोना बेयाव जे बाहागो लादों बिथांनि हामनायखौ जे बिथांमोना माने लुबैदों बेखौनो फोरमायनाय जादों आरोना आं माने सोरबा बे आंना एमाउन्टआ एसेल' होननानै लाजिनो नाङा आरोना माने बेफोरबायदि माबायाव माने एसेजोंसो बुरजा जायो नालाय सोरबा बायदि हानायफ्रा बुरजा हरगोन नङा होमबा हानायफ्रा बुरजा हरो थाखा फैसा गोनांफ्रा एसे माने हरदों आरोना बेजों कम्पेयार खालामनानै एसेल' हरनायखौ लाजिनो नाङा आरोना बयबो मानो होनबा माने एसेजोंसो बुरजा जायो नालाय बयबो माने एफा हरबासो जों माने बर'फ्रालाय सोर साबैथो बेसेबां थाखा फैसा गोनां दं नङा होमबा थेवबो माने आं नैबेयाव नुदों आरोना फैसा गावनि मानेखौ गावनि एकाउन्टआव एकदम गैथ्राब्लाबो जेसेबां हायो अननानै हरदों आरोना बेखौ आं बिथांमोनखौ एसेबां माने बेफोर पार्टिसिपेट खालामनायखौ आं जोबोद माने गोजोननाय मोनदों आरोना ओमफ्राय जोबोद माने गावखौनो गाव जोबोद माने बोरैबा दुखु मोनदों आरोना जोंनि बर' समाजाव जे बेबायदि गावखौनो गाव इसिबां माने दिनैनि जुगावबो मानसिनि माने हिउमेनिटि माने मानसिनि सुबुंथि होनोना मानसिनि सुबुंथिया दिनैनि दिनाव जे दं आं बेखौ दिनै एसे फोरमान जादों आरोना आं फ्राय नुबाय थायोमोन आरोना गावजों गाव नांलायनाय सोरबा बखि जानाय बेखौ फ्राय आं नायबाय थायोमोन आरोना ओमफ्राय नैबेबायदि खेथ्रआव थाखा फैसा बिदिनो सहाय होलायनायाव आं माने फ्राय बेबायदि फिजिकेलि बिदि मोनफेरलायाखैमोन आरोना ओमफ्राय दिनै आं एकदम गावनो माने बेयाव बाहागो लानानै मोनदों दिनै आं माने फोथायदों आरोना मानसिफ्रा जे गावनि बर' फिसा हिसाबै गावनि बर' फिसाखौ जे इसेबां माने अनसायनाय दं बा अननाय दं बे सुबुंथिखौ आं नोंथांमोननि दिनैनि नैबे रांनि जिथुनाखि अनसुंथाइ हरनाय बेनिफ्राय आं माने फोरमान जादों आरोना ओमफ्राय दाख्लैनिफ्राय आं माने आं जानला मोनला आंनिखौबो किउ आर क'डखौबो होनो उसुबिदा मोनदोंमोन नालाय बेबायदि खेथ्रआव माने गोबां मानसिफ्रा माने फैसा हरनो जोबोद गोनो गोथो जाबाय थानायलाय ओमफ्राय मानसिफ्रा सोंहरबाय थानायखाय ओमफ्राय बुंबाय थानायखाय आं आंनिखौनो होना होबाय आरोना ओमफ्राय दा आंनिखौ होना होनाय लोगो लोगोनो बेबायदि मानसिफ्रा फैसा माने अनसुंथाइ हरदों आरोना ओमफ्राय आंबोथ' भिडिअ'थ' होनो मोनासै आं माबायावसो कमिउनिटि टेगावसो होना होबाय थ' बेबायदियाव माखासे मानसिफ्रा नायस'ना आरोना ओंखायनो आंनि बे जिथुनाखि आं भिडिअ होनाय किउ आर क'ड बे आंनि किउ आर क'ड नोंथांमोना बेयाव हरनो हागोन ओमफ्राय हरनाय लोगो लोगो आङो बुधबारै जमा हैगोन आरोना बे फैसाखौ गासैखौबो नोंथांमोना बुधबाराव आं हैनायनि सिगां नैबे किउ आर क'डआव हरनो हागोन आरोना जेसेबां हायो आरोना थाइसे थाइनैब्लाबो निफ्राय लानानै गोजौआव जेसेबां नोंथांमोना हायो माने नोंहा बेयाव हरनाय जाहाथे जेबो खहा जाया बेबायदि हरो आरोना जाहाथे नोङो गैया होननानै आंनाव बिसिनि दं आं बिसिनो हरथारगोन होननानै हायागारा हरसोमलाबायनायखौबो आं लुगैयाखै आरोना नोंथाङा जेसेबां हायो थाइसे थाइनैब्लाबो आरोना 10 थाखा 20 थाखा बेसेबां 100 100 1000 बे नोंनि गोसो आरोना जेसेबांखौनो हायो अब्लाबो माने बेखिनिखौ आं नोंथांमोनखौ बुंनाय जाबाय आरोना ओमफ्राय जेसेबां एमाउन्ट ओंखारो जेसेबां फैसा ओंखारो बेजों माने जेसेबां माने बे फैसाया सौहायो बेसिमखौ माने डाक्टारनाव नायनाय जागोन आरोना ओमफ्राय इसेबां गिदिरनाव डाक्टारनावथ' जों बारा बुरजा एमाउन्ट गैयाबो लांनो हाया नालाय बेखिनिखौनो आं नोंथांमोननो फोरमायनाय जाबाय आरोना थ' लोगोफोर जोबनायाव आं बेखौनो बुंदों आरोना नोंथांमोना जेसेबां नैबे दुखुथिया सुबुंखौ नोंथांमोननि बिखाजों खामायनाय बिखानि थैखौ दै खालामनानै खामायनाय रां बेखौनो नोंथांमोनहा बेखौनो हामथों बेयाव मोजाङाव फैथों होननानै बिथांमोननो माने दान हरबाय बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ जोबोद गोसो गोरबोनिफ्राय माने साबायखर बावहरबाय आरोना जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो इयुनाव सापर्ट खालामबाय थायो बेखौनो आसा खालामनाय जाबाय आरोना बेजों लोगोसे नोंथांनि देहायाबो मोजाङै थाथों नोंथांनि न'खराव सुख सान्ति फैथों इसोरा मोजाङै लाखिथों बेखौनो नोंथांमोननि सेराव इसोरनि सेराव नोंथांमोननि थाखायबो आं आरज गाबनानै होनाय जाबाय आरोना जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो मोजां थाबाय थायो बेजों लोगोसे नोंथांमोना जाहाथे
आंखौबो बिदिनो सापर्ट होबाय था अननानै बर' फिसा हिसाबै आंनि भिडिअखौ नायबाय था आरोना साबस्क्राइब खालामलांबाय था जाहाथे आं नोंथांमोननो बेबायदि माने भिडिअ लाबोबाय थानो हायो बेखौनो आं इसोरनि सेराव नोंथांमोननिसिम आर'ज गाबनाय जाबाय आरोना दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय गासिनिसिमबो खनसे थेंक इउ फर वाचिं उननि भिडिअआव लोगो मोनबाय थागोन नोंथांमोना थाबाय थाबानो जाबाय बाय बाय